खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन बेलासिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ जुबिन गार्गनि थैनायनि सायाव नायबिजिरनायजों लोब्बा लाखिनानै देंखोगिरि शेखर ज्योति गस्वामीखौ हमबाय। जुबिन गार्गनि थैनायनि सायाव सिबिआइनि नायबिजिरनायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि खालामदों। आसाम पुलिसआ मोनसे मख'जाथाव फेग्रा मुवानि सिग्रोमनायाव 9 कौटि रां बेसेननि 3 लाख याबा टेब्लेटफोरखौ जब्द खालामो। बेयो मोनसे फोरबो ना खैफोद? गाबोन बिटिसिनि बिसायख'थिनि फिथाइ। 2025 मायथाइनि स्टेनफर्ड एल्सेवियार टप 2% फारिलाइयाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि 2 फोरोंगिरिफोरखौ सोफानाय जादों। दुर्गा फुजानि थाखाय 26 सेप्तेम्बरनिफ्राय काजिरङा माहारियारि हाग्रामाया दावबायारिफोरनि थाखाय बेखेवफिनगोन। साहित्य सभाया 2026 मायथाइसिमाव जुबिन गार्गनि गासैबो हाबाफोरखौ गुबुन गुबुन रावाव फोसावगोन। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ जुबिन गार्गनि थैनायनि सायाव नायबिजिरनायजों लोब्बा लाखिनानै देंखोगिरि शेखर ज्योति गस्वामीखौ हमबाय। मुंदांखा असमिया रोजाबगिरि जुबिन गार्गनि हरखाब थैनायनि सायाव नायबिजिरग्रा स्पेशेल इनभेस्टिगेशन टीम (SIT) आ देंखोगिरि शेखर ज्योति गस्वामीखौ हमबाय होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। गस्वामीआ बे केसजों सोमोन्दो थानाय दान्थे-बिदान्थे गोनां याट दावबायनायनि हान्जानिनो बाहागोमोन। बिथांनि हमनायनि गुबै बाथ्राफोरा रोखा नङा। लोगोसे लोब्बा थानाय फालांगिरि श्यामकानु महन्तखौ गावखौ गथायनो गोसो जानायखौ फोरमायनायनि उनावनो हमजागोन होनना सान्नाय जादों। नायबिजिरनाया बांलांनायजों लोगोसे सिंगापुर राम एस'सिएशननि गोबां सोद्रोमाफोरखौबो हमनानै दोननो गोनां जानो हागौ। जुबिन गार्गनि थैनायनि गुमुरखौ मिथिनो थाखाय स्पेशेल इनभेस्टिगेशन हान्जाया दासिमबो गोख्रोङै खामानि मावगासिनो दं आरो फैगौ सानफोराव आरोबाव गोबां हमनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जायो। नैथि खौराङाव दङ जुबिन गार्गनि थैनायनि सायाव सिबिआइनि नायबिजिरनायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि खालामदों। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ अनजालु मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि थैनायनि सायाव सिबिआइनि नायबिजिरनायखौ खालामनो खावलायदों। दिनै एबसुनि दैदेनगिरिफोरा कक्राझारनि डिपुटि कमिसनारनि गेजेरजों गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानो गांसे गोसोखांलाइ गथायबाय। बिथांमोनहा बुङो दि बिजिरथाव आरो परदर्शी नायबिजिरनायासो बिजिरनायखौ रोखा खालामगोन। बेजों लोगोसे राम सरकारा स्पेशेल DGP गुप्तानि दैदेननायाव मोनसे स्पेशेल इनभेस्टिगेशन टीम एबा SIT दानाय जादों। गिबि मन्थ्रिया खोथा होदों दि जुबिन गार्गआ थैनाय समाव सिंगापुराव थानाय गासैबो सुबुंजों सोंनाय फिननाय खालामनाय जागोन। जुदि सुबुंफोरा SITनि रिपर्टखौ गोजोननाय मोनाखै अब्ला सोरखारा बे केसखौ सिबिआइनो गथायनो हागौ। रायजो राजाफोरनि नारसिननाया बांगासिनो दं आरो दा बयबो नायबिजिरनायाव गोसो होदों। थामथि खौराङाव दङ आसाम पुलिसआ मोनसे मख'जाथाव फेग्रा मुवानि सिग्रोमनायाव 9 कौटि रां बेसेननि 3 लाख याबा टेब्लेटफोरखौ जब्द खालामो। आसाम पुलिसआ फेग्रा मुवा फालांगिखौ होबथानायाव मोनसे मख'जाथाव माइल खुन्थिया मोननो हादों। बिथांमोनहा गंसे गारिनि सिङाव दोनखोमानाय 9 कौटि रांसो बेसेननि 3 लाख याबा टेब्लेटफोरखौ जब्द खालामो। बे अपारेशना 23 सेप्तेम्बरनि मोनायाव धलाकाल बर्डार आउटप'स्टनि साखाथियाव जादों। पुलिसआ मोनसे सन्देहगोनां गारिखौ हमनो हायो आरो दोनखोमानाय कम्पार्टमेन्टफोराव दोनखोमानाय 30 पेकेट याबा टेब्लेटफोरखौ मोनो। मणिपुरनि चुराचान्दपुर जिल्लानि 2 सुबुंफोर फारियै 27 बोसोर बैसोनि सेमुएल लुंगडिम आरो एन्डी कुकीखौ हमनो हायो। मोनसे मुलि डिटेक्शन किटआ बे मुवाखौ मेटाम्फेटामाइन महरै फोरमान खालामो, जायखौ सरासनस्रायै याबा बुंनाय जायो। गुबुन मोनसे अपारेशनाव आसाम राइफल्सआ मिज'रामनि जकाउथारनिफ्राय 1.3 किल'ग्राम हेर'इन बोखांनो हायो, जायनि बेसेना 11 कौटि रांसो जायो। 3 दायनिगिरिफोरखौ हमनो हायो। गासै ड्राग्स नेटवर्कखौ संदाननो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ बेयो मोनसे फोरबो ना खैफोद? गाबोन बिटिसिनि बिसायख'थिनि फिथाइ। माखासे घन्टाल' दंबावो। बिटिसि बिसायख'थिनि भट साननाया 26 सेप्तेम्बर 2025 आव जागोन।
बे समावनो फिथाइ फोसावनायखौ लानानै गोबां रैखाथि राहा लानाय जादों। दावबायनाय समाव जेबो गाज्रि थासारि सोमजिनो नाङा बेनि सायाव खुंथायआ नोजोर होगासिनो दं। मख'नो गोनांदि 22 सेप्तेम्बराव बिटिसिनि मोन 40 बियाबाव भट होनाय हाबाफारिया आबुं जादों। बिसायख'थि आय'गनि खारिथिनि बादिब्ला बिटिसिनि बिसायख'थियाव गासै सा 316 बिजाथिफोरा बाहागो लादों। बेनिनो बाक्सा जिल्लानिफ्राय सा 52, चिरांनिफ्राय सा 56, क'क्राझारनिफ्राय सा 100, तामुलपुरनिफ्राय सा 40 आरो उदालगुरिनिफ्राय सा 68 बिजाथिफोरा बाहागो लादों। बिटिसि ओनसोलाव गासै भट होगिरिफोरनि अनजिमाया 26,57,937। बेनिनो सा 13,23,399 हौवा भटार, सा 13,34,521 आइजो भटार आरो सा 17 थामथि आथोननि भटारफोर दं। मख'नो गोनांदि 2020 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ मोन 40 काउन्सिल बियाबफोराव मोन 17 मासि देरहानो हादोंमोन। इउपिपिएल दोलोआ 12 मासि देरहानो हादों। बिजेपि दोलोआ 9 मासि देरहानो हादोंमोन। कंग्रेसआ 1 मासि आरो गणसुरक्षा दोलोआ 1 मासि देरहानो हादों। बे बिसायख'थियाव गासै 3,279 भट सोग्रा मिरुफोर दंमोन। भट साननायनि हाबाफारिया शुक्रबारनिफ्राय फुंनि 8 रिंगानिफ्राय जागायगोन। नोंथांनि बायदियैब्ला बबे पार्टिया सोरखार बानायगोन कमेन्ट खालामना फोरमायनो हागोन। बाथि खौराङाव दङ 2025 मायथाइनि स्टेनफर्ड एलसेभियार टप 2% फारिलाइयाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सानै फोरोंगिरिफोरखौ सोफानाय जादों। 2025 मायथाइनि स्टेनफर्ड एलसेभियार रेंकिंनि बादिब्ला बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव जाफुंसारनायाव सानै फेकाल्टि मेम्बारखौ बुहुमनि जौसिन 2% बिगियानगिरिफोरनि बाहागो महरै सिनायथिनाय जादों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बे सनमानखौ बटानि डिपार्टमेन्टनि गाहाय डक्टर हेमेन शर्मा आरो केमिस्ट्रि डिपार्टमेन्ट बिफाननि गाहाय प्रफेसार सन्जय बसुमतारी बिथांनो होनाय जायो। डक्टर हेमेन शर्माया गासै केरियार आरो बोसोरसे मोन्नैबो थाखोआव रेंकिं मोननो हादों। जेराव प्रफेसार बसुमतारीखौ अरायथा गोहो आरो जौगा मुवाफोरनि थाखाय बोसोरसेनि फारिलाइयाव सोफानाय जादों। बे बुहुमनां सिनायथिया आसामनि बिजिरसंगिरिफोरनि बांबोनाय बिहोमाखौ दिन्थियो आरो बेयो गासै बड'लेण्ड ओनसोलनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बुब्लि। 6थि खौराङाव दङ दुर्गा फुजानि थाखाय 26 सेप्तेम्बरनिफ्राय काजिरङा माहारियारि हाग्रामाया दावबायारिफोरनि थाखाय बेखेवफिनगोन। मिथिंगाखौ मोजां मोनग्राफोरनि थाखाय गिदिर खौरां। दुर्गा फुजानि समाव काजिरङा माहारियारि हाग्रामाया 26 सेप्तेम्बरनिफ्राय दावबायारिफोरनि थाखाय बेखेवनो थियारि जाबाय। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मिथिहोयो दि काजिरङानि समायना आरो हाग्रानि जिब-जुनारफोरनि गेजेराव दावबायारिफोरखौ फोरबोनि रंजानाय लानो थाखाय बागरि रेन्जखौ गिबियावनो बेखेवनाय जागोन। कहरा रेन्जआ अक्ट'बरनि नैथि सप्तायाव बेखेवफिनगोन आरो 1 नबेम्बरनिफ्राय मैदेर साफारिफोरा जागायगोन। बे समावनो मानास नेशनेल पार्कआबो 24 सेप्तेम्बराव गोदान दावबायारि बोथोरनि थाखाय बेखेवफिनदों, जेराव मोनसे जर'खा हानजा सुरनाय आरो रुंसारि हारिमुआरि आइकन जुबिन गार्गखौ मान बावनाय जादों। काजिरङा आरो मानास मोन्नैबो इउनेस्क'नि बुहुमदोरों जायगा आरो बेफोराव गोमालांनो हमनाय जिब-जुनारफोर जेरै थसे गं गोनां गान्दा, हाग्रानि मैसो, गल्डेन लांगुर आरो बेंगल मोसा थायो। पार्कफोरखौ खुलिफिननायजों लोगोसे आसामआ फोरबोनि बोथोरनि थाखाय दावबायारिफोरखौ बरायनो थाखाय थियारि जाबाय। 7थि खौराङाव दङ साहित्य सभाया 2026 मायथाइसिमाव जुबिन गार्गनि गासैबो हाबाफोरखौ गुबुन गुबुन रावाव फोसावगोन। आसाम साहित्य सभाया 2026 मायथाइसिम रुंसारि महरगिरि जुबिन गार्गनि गासै हाबाफोरखौ असमिया, इंराजि आरो हिन्दी रावाव फोसावनो थाखाय मोनसे गोनां मावथांखि लादों। बिथांमोनहा इयुनाव तामिल, तेलुगु, मलयालम आरो कन्नड़ रावावबो एडिशन फोसावनो थांखि लादों। आफादनि आफादगिरि डक्टर बसन्त कुमार गस्वामीआ बुङो दि जुबिन गार्गनि मख'जाथाव अनसायजानाय आरो बिथांनि सुबुंथिनि थांखिया गुवारै बाख्नायजाथाव। बिथाङा बुंबावो दि 3D बरुवानि दैदेननायाव जथुम्माया सिगांनिफ्रायनो साखाफारा जाखाबाय। गस्वामीआ बुङो 19 सेप्तेम्बरनिफ्राय 23 सेप्तेम्बराव बिथांनि जोबथा संस्कारसिम जों नुदों दि माबोरै बिथाङा असमिया हादोरनि सार जादोंमोन। बिथांनि लिरथाइफोरखौ फोसावनायजों लोगोसे जथुम्माया गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिखौ भारतनि जौसिन नोगोरारि बान्था भारत रत्नखौ जुबिन गार्गनो होनो खावलायदों। बिथांमोनहा बिथांनि बिहोमाफोरखौ मोजाङै सिनायथिनो थाखाय सोरखारनिफ्राय हेफाजाब बिदों।
जथुम्माया सानदों दि जुबिननि हाबानि बुथुमनाय आरो गोसारहोनाया बिथांनि उनमोनथाइखौ लाखिगोन आरो इयुन जोलैफोरखौ बिथांनि आरिमुआरि नोजोरजों सोमोन्दो लाखिनानै हेफाजाब होगोन। डक्टर गस्वामी बिथाङा बुंबावदों दि जायफोरा बिथांखौ सोबख'दों एबा इनाय खालामदों बिथांमोनखौ सिनायथिनो नांगौ जाहाथे जुबिननि सुबुंथिनि नोजोरखौ आबुङै सनमान होनो हायो। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो फुंबिलि आरो बेलासि समाव गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।